हेलौ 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 लोगोफोर गुड इभिनिं बयखौबो आंनि गोसो गोरबोजों सोर सोर मा खालामदों लोगोफोर खिन्थाहर दे कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहर ओमफ्राय आंना खनफ्रोमबो माने लाइभ फैग्राफ्रामबो माने कमेन्टआ आंनियाव बांद्राय श' जाया आरोना श' जाया माने मायबा प्रब्लेम दं नामा आं बेखौ मिथिया दै खिन्थु आं चेक खालामनायावथ' जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय एखनबा नुजायो कमेन्टआ ओइ दाखालिबो सानैसोनि नुजादोंमोन आरोना ना हरखायाखैसो आं मिथिया आरोना कमेन्टखौ लोगोफोरा ना हरखायाखैसो आं बेखौ मिथिला नायदों दा नायनाय दिन्थिदों गोरियोफ्राय बेसे भिडिअ नायनाय दिन्थिदों आरोना सासे ओमफ्राय दा फैदो कमेन्टआ सोमखोर मिथिंगा हरदोंलै फंबाय सना थेंक इउ सेम टु इउ मा खालामदो खिन्थाहर दे दिनै आंनि लाइफआव फार्स्ट टाइम नुबाय आं नोंखौ कमेन्ट खालामनाय ओमफ्राय आंनियाव कमेन्ट खालामबाङा आङो लाइभ भिडिअबो बिदि फैबांखायाखै ओमफ्राय ग्रोब लोगोबो मोनलायलाया ने लाइभ भिडिअ जानला मोनला हाबाया माला मोनजागोन खिन्थाग्रो हाबाया माला मोनजागोन खिन्थाग्रो इस हाय आं मिथियालै आं मिथिया मेथाइ जाहांदों नै मार गोथावखा आंनि फेभरेट ओमफ्राय नों मा खबर मा दङ एक्टर आङो सबनिया न'आव थांदो शुटिं दङ ओमफ्राय सबनिया न'आव थांदो ओमफ्राय शुटिं दङ ओमफ्राय क'क्राझारावबो थांनांगौ बिस्थिबार नङाबा शुक्रबाराव बेखायनो आं सबनिया थांदो सबनिया शुटिं दङ डाइरेक्ट न'आव थांनाय लोगो लोगो शुटिं सोलिगोन ओइखालिनो आरो आं बुधबाराव थांगोन बुधखालिनो शुटिं एखेबारे रेस्टखौनो मोननाय नङा संख्रिया आंनिफ्राय हरजोबगोन आं हैस संख्रिया आंनो नोंनिफ्राय संख्रि नाङा अमासो नांगो संख्रिया हाबायावब्रा संख्रि हरगोननो आंनो नोंनिफ्राय आं मा बिगोन नों मिथिथ'वाखै र' बिगोन आङो संख्रि नाङालै बेयाव बुधबार बे साननैसोआव सोलाबबा फै शुटिंआव बे साननैसोआ गाबोन गुवाहाटि थांगोन एयारपर्टआव मानोबा आंहा गाबोन डिउटि दङ गाबोनो फुङाव डिउटि दङ ओमफ्राय बेलासियाव सानसे उन्दुगोन ओमफ्राय सबनिया फुङाव ब्लड लांगोन ओमफ्राय मानो फैयांद' मानो माव थांदो सोमखोर मिथिंगा एक्टर मा थांदो US नि आलासि लायनो US नि आलासि लायनो सोर US नि आलासियालाय US नि आलासिबावसो नेपालाव थांनो होननाया मा जाखो नेपालाव थांदो जोङो दंब्रा नों सिनायथ'वा बेखौ नै सिनाया जायो नामा दे खिन्था सिनाया थायो नामा
सिनायाखै नामा दे खिन्था नेपालाव मैया थांगोन नेपालाव माला थांगोन माबा नेपालावथ' थांगोन ओमफ्राय माने डेट फिक्स जायाखै माबा शुटिं लानो शुटिं माबा मा होनो फुल फिल्म खालामहांदोंनो फुल फिल्मखौ हजों नेपालाव लाहैगोन जाहैबाय बेबायदि होनदों आरो प्रडिउसारा ओमफ्राय बियो फिक्स डेट खिन्थायाखै ओमफ्राय जायखिया थांगोन होनदों आरो ओमफ्राय स्क्रिप्टआ कमप्लिट जायाखै स्क्रिप्ट लिरगासिनो दंनो ओमफ्राय बियो हजोंनो लाहैगोन जाहैबाय ओमफ्राय बे जाबाथाय खबर होगोन जाहैबाय सोमखोर मिथिंगा आंनि मिउजिक भिडिअआ माला फैगोन आंनि मिउजिक भिडिअआ माला नों खालामनो माथा मारियाबालाय माला फैगोन बेलाय नों खालामनो माथा मारिबासो फैगोनलाय नों खालामनो माथा मारियाबालाय बोरै फैगोन दिसुन बुंनाल' जायाना एक्सनजों खामानि मावनांगौ ओरै जायो आंनियाबो डेट फिक्स खालामखाना दोनबाथाय उनाव माने माबा जाया खामानिया साक्सेस जाया ओंखायनो माने मा होनो बेखौ गोसोखांब्रबबाय लाबाय दिनै गोसोखांबाय गाबोन लानोसै थौ बिदि गरमा गरमि आरो बिदिबाथाय डाइरेक्ट साक्सेस जाबाय ओमफ्राय बुहुत गोबावनिफ्राय डेट लागोन बेबायदि होनना दोनबाथाय जाला आरो सोमखोर मिथिंगा हिनजावा सिख्लाफोरजों मोसानो होआनो आंना होमबालाय सोरजोंथो मोसागोन दे खिन्था होमबालाय सोरजोंथो मोसागोन होमबा सोरजों मोसागोन दे खिन्था मादा सोमखोर एक्टर बस दे खिन्था सोरजोंथो मोसागोन सोरजोंथो मोसागोन दे खिन्था हरलाय दे खिन्था नोंजों सोमखोर मिथिंगा नोंजोंसो मोसानांगौनो आंखौ एक्ट्रेस लानो थिनदों अके जागोन दे खालामगोन दे खालामगोन बाजैनि साननाया थिगानो खालामगोन दे फाग्लासो लाजिनो रोंखाया आंनाव एसेबो लाजिनाय गैखाया माबायावबा आरो जेनेबा भिडिअनि बेलायाव शुटिंनि बेलायावबाथाय लाजिबाङा दे आङो डेन्जारसो मानोबा मिथिया आंबो मिथिया आं मानो लाजिबाङा शुटिंनि बेलायाव आरो जि खालामनो बेखौनो खालामगोन दे जागोन लागोन माला सोलाबगोन नोङो लाजिबा खाजि गोमायो माथो नोंगोथ' आरो ओंखायनो लाजिखाया आङो आरो लाजिनायालाय माथो मोननोसै बे साननैसोनि दान्दिसेनि जिउखौ लानानै जिखो रोंगो जि केरेक्टारखौ रोंगो सबखौनो दिन्थिलां इयुनाव थैबाथाय नायनो आरोना जि रोंगो बेखौनो दिन्थिलांनांगो माला खालामनो माला दे खिन्था माला खालामगोन बाजैया आंनि भिडिअ नायो नामा नायोना नाया खिन्था हरसन आंनि लाइभआव इउटुबाव आंनि लाइभआव नोंल'सो कमेन्ट खालामबाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों आदा मिथिंगा सोमखोर मिथिंगा ना बामि गोदानोसै आं र' इस्राम माहा मोननाय ना बामिखौ आं ना बामिखौ लेथाथार मोनो जाया खिन्थु नायो नों सिनाया बेखौ र' दाख्लै नुदोंमोन आङो इन्सटाग्रामाव ओमफ्राय फल' ना मा खालामदोंमोन आङो इन्सटाग्रामाव नुदोंमोन र' ओमफ्राय नामा रुनजु ना मा आखरनिमोन खोमा बेना रुनजु ना मायबा नाममोन र' रुनजु ना रुनु ना माबायदि मोनथाय नुदोंमोन आङो पिक्सारखौ नुनायाव सिनायदो आरो
रुनजु ना मायबा नाममोन र' रुपहि बाजाराव बायना लाबोदों रुपहि बाजाराव आं सानदों मा माने नोंखौ माबा फुख्रियाव सारनानै मोनदों नामा ना दैमायाव गोरोमहैनानै मोनबोदों बेबायदि सानदों सोमखोर बिथोमा दे बिनो दे इस नोंमारगौ होमबा आं दाख्लैनो नुनाय ओमफ्राय फल' ना मा खालामदोंमोन खोमा आङो माथो आसोलसो सानदों आङो माथो आसोलनि बाजैसो ओरै सानदों आं ओमफ्राय फल' ना मा खालामदोंमोन ना खालामाखै बावबाय आं दा नायफिनो र' इन्सटाग्रामावसो नुदो दै ओमफ्राय फेसबुकाव नुवाखै आङो फेसबुकाव नुवाखै ओमफ्राय माने इस मायो टाटा बाय बाय होनखो ना माखैलाय ओमफ्राय जायखिजाया नों आंनि लाइभआव फैनानै कमेन्ट खालामबाय थानायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों लाभ इउ आदा रावबो खालामाखै नोंसो नायनाया नायो दै ओमफ्राय आंनियाव ओइ दाखालिबो माबाजोंसो नायदोंमोन मा होनो बेखौ 20 जन ना 15 जनसोआनो नायदोंमोन लाइभआव माने फेसबुकावबो बेबायदि नायबावो आरोना सम ओमफ्राय इउटुबावसो बांसिन नायदोंमोन ओमफ्राय रावनिबो कमेन्ट गैया सासे आं सिनायै मानसिनिल' कमेन्ट नुदों आरो ओमफ्राय दा नों कमेन्ट खालामबाय आंनि लाइभआव बिराद गोजोननाय मोनदों आरोना आङो फेसबुकनिफ्रायसो इउटुबावसो बांसिन नायदों आरो दाखालि ओमफ्राय नैबो नै बिदिनो आप डाउन ओमफ्राय आंना मानि थाखाय आं लाइभ फैदों मानो होनबा इउटुबनिया आंनिया माबा मनिटाइज एसे नांबावगौ मनिटाइज जाथारसिगोन आरो वाच टाइम नांबावगौ वाच टाइम माबा कमप्लिट जाबाथाय मनिटाइज जाबा बिराद मोजां सेलिब्रेट खालामगोन जिबायदि सानना दंखायो आङो बिराद मुखुब जागोन आरो आं भिडिअ खालामनायाव इउटुबनियाबो मनिटाइज जानांगौबा ओरैबायदि बेस्थ' थागोन आं भिडिअनि थाखाय भिडिअ खालामनायाव ओमफ्राय मबाइल गोदान लाहांदों र' आङो आइफन बे साननैसोआव हलि समाव लानो सानदों आं गाबोन नङाबा सबनिया थामलिया बिनि गेजेरावनो लानो सानदोंमोन ओमफ्राय दा शुटिं दङ आरोना मोननै मानि शुटिं दङ ओमफ्राय शुटिं माने क'क्राझाराव थांग्रोगोन आङो ओमफ्राय बिनि उनावसो शुटिं सोमखोर दा आं मोनजायाबा जारला दं नों मोनजागोन मोनजाया थायो मोनजागोन मानो मोनजाया जानो ओमफ्राय नोंदि आंखौ बिदि होनदों आं मोनजायाबा जारला दं नों जुदि आंबो बुंगोन नों जुदि फैया जारला दं नोंबो आं लिंहरनायाव जुदि नोंबो फैया खिन्थु जारला दं बुंखाबाय नोंबो आंखौ जारला दं होनदों खिन्थु आं लिंहरनायाव जुदि नों फैया जारला दं खिन्थु नोंबो बुंखानाय जाबाय सोमखोर मिथिंगा बिराद सापर्ट खालामखायोलै आंखौ आदाया आंबो खालामो आंथ' बांसिनसो खालामो गावनिख्रुइ गावनि इउटुब चेनेलखौ आङो मा होनो भिडिअफोरखौ इउटुब वाट्सएपआवबो स्टेटास दोनबावोसो ओमफ्राय गावथ' आंनिखौ दोनबावा आं बिनिखौ दोनना होबाय थायो ओमफ्राय न'आव थांबाथाय जोंहानाव गंथाम गंब्रैसो मबाइल दं र' बिसोरनि जेबो खालामना होगोन आं नोंनिखौ दाहाय खालामगोन आं सासे लोगोनिजों खोनादों ना एक्टर खोनादो न'आव थांबाथाय ओइ आलासिनि मबाइलजोंबो खालामना होगोन र' आं इउटुब चेनेल साबसक्राइब खालामना होगोन नोंनिखौ सापर्ट होलायनांगौना गावजों गाव सापर्ट होआबा जेबो खामानि जाया फेसबुकआवबो इउटुबावबो बिराद गिदिर गिदिर इउटुबारफोराथ' सापर्ट होखाया बेखायनो माने फिसाजों फिसासो सापर्ट होनांगौ आरो शुटिं माबा मा होनो भिडिअ खालामनो रेडि जादोंसो नोङो माबा मा होनो बेखौ कभार भिडिअ खालामग्रो मोननै मोनथामसो कभार भिडिअ खालामग्रो बिराद हेभि सल'खौ आरोना माबाखौ गोजाम संखौ आरो गोदानखौ नङा बिराद हेभि सायख'नानै मोनथामसो खालाम कभार भिडिअ बेनो आरो कमेडि माबा जानांगोन एसे डेन्जार हेभि जानांगोन आरो खेबनाय इडिटखा जों दं दे नों लिंहरल'
ना बामि गोदाहैबाय बियो नायासै आङो माने न'आव फन हरनि ओमफ्राय आब'नोबो फन हरनांगौ दङ ओमफ्राय सानै लोगोनो फन हरनांगौ दङ आङो दायो लोगोफोर लाइभखौ दोनथ'नोसै आरोना गाज्रि दामोन बेखिनियावनो आङो दोनथ'नोसै एडभान्स गुड नाइट बयखौबो लाभ इउ अल एडभान्स गुड नाइट आं दोनथ'नोसै